हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ बयखौबो बड' जब निउसआव बरायफिनबाय। लोगोफोर, जोंहा मोनसे नटिस ओंखारना फैदों। बे नटिसआ फेक ना रियेल आं बेखौनो नोंथांमोननो खोन्थानो सानदों। बे नटिसआ जाहैबाय एबि आरो इउबि आसाम पुलिसनिफ्राय जोंहा दाख्लैबावै मोनसे नटिस ओंखारना फैदोंमोन। बे नटिसखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फोरमायदोंमोन। जेरै जोंहा एग्जामा पस्टपन जाबाय होननानै खोन्थादोंमोन आङो। जोंहा एन्सार शीट एबा कुइसना जोंहा लिक जादोंमोन होननानै आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थादोंमोन। बेनिखायनो जोंहा एग्जामखौ पस्टपन खालामनाय जादोंमोन। दा बेहाय मानसिफोरा नोंथांमोना गोबां भिडिअ नुदों जानांगौ। डेट होबाय, एडमिटआ ओंखारबाय, बिदि होननानै गोबां नोंथांमोना भिडिअ नुदों जानांगौ। नाथायबा लोगोफोर, बेफोर गासिबो फेक गोजासो। दासिमबो जेबो नटिस ओंखारना फैयाखै। बे एबि इउबिनि एग्जामा मालानिफ्राय जाफिनगोन एबा एडमिट कार्डखौ माला होफिनगोन, गोदानै माला एग्जामखौ लाफिननाय जागोन एबा इन्टारभिउखौ मालानिफ्राय लाफिननाय जागोन, बेनि मोनसेबो दायो नटिसखौ ओंखारना फैयाखै। नोंथांमोना आरो जुदि आंनि बे नटिस होनायखौ एबा भिडिअ खालामनायखौ नोंथांमोना फोथायाखैबा अन्नानै नोंथांमोना आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआव भिजिट खालामबानो जाबाय। आं नोंथांमोननो दायो खोन्थागोन। अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना नायलांनो हागोन। आं अफिसियेल वेबसाइटआव दायो थांनोसै। पुलिसनि अफिसियेल वेबसाइटआ, नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटनि लिंकखौ भिडिअ डिसक्रिप्शनाव मोननो हागोन। बे अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नैबेहाय नुनो मोनगोन। जुदि गोदानै बेहाय माबा मोनसे एडभार्टाइजमेन्ट होयोबा गिबि खेब फार्स्टआवनो नुजाफैखायो लोगोफोर। बे एडभार्टाइजनि डेटआबो मेनसन खालामनाय थागोन। बेजों लोगोसे बेहाय डिसक्रिप्शनाव होनाय थागोन। बेनो जोंहा बे प्रेस रिलिजआ दाख्लैबाव आं नोंथांमोननो खोन्थानाय भिडिअआ नैबेनो। बिनिफ्राय आरो गुबुन मोनसे नटिस बेहाय ओंखारना फैखायाखै। नोंथांमोना सोरबाफोर जेनेबा भिडिअ नुदोंबा एडमिट कार्डनि डेटखौ जानुवारि 2020आव होसिगोन एबा एग्जामा जाफिनसिगोन, नोंथांमोना बिदि भिडिअ नायदोंबा बे गासिबो फेक गोजा लोगोफोर। जोंहा एग्जामा माला जाफिनगोन बेनि मोनसेबो नटिस होआखै। बेफोर गासिबो फेक भिडिअ खालामनायसो। नोंथांमोना नायदोंबा एबि इउबिनि एग्जामा जानुवारि जागोन होननानै नोंथांमोना खोनादोंबा बे गासिबो फेक गोजा। बेयो जानुवारिनि सिगांबो जानो हागौ एबा जानुवारियावबो जानो हागौ। बेनि फिक्स डेटखौ होनाय जायाखै। माला जागोन बेखौ नोंथांमोना बे अफिसियेल वेबसाइटआव भिजिट खालामनानै नायनो हागोन। जुदि आङो एग्जामनि डेट नटिसखौ बेहाय होयोबा आं नोंथांमोननो भिडिअ बानायनानै खोन्थागोन। बेनोमोन लोगोफोर, नोंथांमोननो मोनसे क्लियारिफिकेसन होफैनाया। जायफोर बिथांमोना एबि इउबिनि थाखाय एग्जाम होनांगौ दंमोन, बे पस्टपन जाबाय। ओमफ्राय दा बेयो माला जागोन बेखौ दायो नटिसआ ओंखारफैथ'वाखै। बेनोमोन लोगोफोर, नोंथांमोननो बे मोनसे मिथिहोहरनाया। भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामना होलायबानो जाबाय लोगोफोरनो, जाहाथे बिथांमोनाबो मिन्थियो। चेनेलाव गोदान फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ अन्नानै लाइक खालाम। गोजोन्थों लोगोफोर।